गिबियावनो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय आं नोंथांमोननिसिम बेखौनो फोरमायनो आखायाव लादों 25 जानुवारिनिफ्राय जोंनि फैला MCLA सावथुनखौ निउ वेबआव होनाय जासिगोन बेनिखायनो जाय नोंथांमोना दिनैसिम जोंनि बे सावथुनखौ नायनो होननानै नेगासिनो दंमोन नोंथांमोना 25 जानुवारिनिफ्राय निउ वेबआव थांनानै जोंनि बे सावथुनखौ नायगोन होननानै गुरै खावलायनाय थाबाय गोजोन्थों एसेबां जुदि फैसा दङब्ला मानो थिखा मावबाय दं इन्डास्ट्रिफोर खुलिनो हाया नोंसोरो गेट आउट मुङा जेरै सैमा जेरावनो मेरावनो आथिं थिखांनानै हासुग्रा आखलाबो बिदिनो नामाब्रा नोंनियालाय आइ गथ' I love you Sona I love you too Sona आइ बुस्थुफोरखौथ' इउटुबारफोरा बिगासिनो दंना बै एनिथिं एमजे प्रान्जल नार्जारि प्रकाश नार्जारि मोना हाट बै बड'लेण्ड टाइगाराबो बिदि नामाब्रा बिसायख'थिनि समाव नोंसोरबादि लेखा गोरों लाइमोनफोरा रां लानानै गावनि मोन्थायखौ फाननो नागिरनाया गावनि आरो हारिनि इयुनखौ फाननो नागिरनाय जायाखै होनबा बे नोंसोर गामिनि दालांखौसो मावनानै होनो नागिरदों आङो आरो बे दानसेनि गेजेरावनो बे खामानिखौ मावनाय जागोन है जोंहा बिदि लामा दालांजों जेबो सोमोन्दो गैया सार गोदोनिफ्रायनो औवा जेनलाबजों बारबोबाय जों दुखिया मानसि फुजानि मुङाव 1500 हरबानो जागोन सार मा साख्रि नांगौ आमायसो गोसोआव दंना आमाय बिसायख'थिनि समाव जेब्ला आं नोंनि न'आव थांनानै आथिङाव हमनानै भट बिहैदोंमोन अब्ला मा बुंदोंमोन गोसोआव दं आमाय बेसे गोबावजों गथ' गथायनि इयुनखौ लानानै बिसायख'थिनि समाव दाम दर खालामबाय थाबावनो सारा गैया मैया क'क्राझाराव थांनायानो फैयाखै बेलायथो खारखुमाबायानो आरो बेरेफुंजानि नोंथाङा जेसेबांनो गावखौ सासे मोजां पलिटिकेल लिडार होननानै प्रुभ होनो नाजागोन एसेबांनो रायजो राजाफ्रा नोंखौ सासे रोंगौथि गैयै आनफिटेड लिडार होननानैसो रेकगनाइज खालामगोन Now you are the failure leader of this constituency. फैबासो जागोन नामा आंनि मिजिंआ आदासो जागोन नामा आंनि थांखिया गोग्गो समाज दानायनि